खुलुमका जतन ताकलाइ जों 34तम दुम्बर टेट खायना बागै दिनै जों कायसा जिखनसा कायसा कक साबलाइ मुं फानना खायका जों दुम्बर टेट खायनि अबर कक सारायका ताकलाइ जों सामाने साले गाम खायनो खायनाय अन बागै जतन कयनाय आं जिनि ताकलाइ जिनि 34तम दुम्बर टेट जतन फायका हहब दं खायै फायदि कोनो प्रब्लेम गैया जों गाइड खायनाय जिनि स्ट्रंगली volunteers tongnai susaino hani kok irono pairo tunoi thanai bosor ba protek bosor moto haike taklaigo jung 34tmo ei dumute khajani bagoi jung tuni kokmala ma sablakha already jung executive body ba advisory committee joto khaika babara jung tuni finally जों बाखै बै जे दुमुल मेला दुमुल तेनो गाम फाइति सामनाय अबसुं कमलावा सावलायखा दिनै आसकलाइ मोनखा जों प्रटेक्ट बसरनो खायो ताकलाइ नि अंखा 34 बसर परेयाव जों ताकलाइ आरो बायखै जों दुम्बुरनो नायथावथाव मासा सांखै ति सामनाय अबनो जों दिनै कायसा रा आसकलाइ ग्राखा जतिन रुवाजा स्कुल देयो गाय आरो फाइ मानजा फाजाकसिनि आगिनि दुम्बुर मेलानि प्रेसिडेन्ट Vice President, Secretary, आइखायनो जों दिनै क्यासा जोंनि दुम्बुर टेट न बायखार नाय थतम मासा खायना बागै कक साप्लाइ पान्डा खायलाय जों ताबुकनो याकालायखा